ड्रोन लालायनानै भिडिअ बानायनो थांलायनोसै आरोना मैया गाइस ड्रोनानो गोमादोंमोन अखा हानायाव औवा थिखिनियाव नांथाना दंमोन दा नायलांबाय थादो आरोना इयाव बल जोनाय जागोन दा नायलांबाय थादो देखायलांबाय थागोन आरोना नोंथांमोना लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालामना होनो दाबाव आरोना रातुल इउटुब चेनेलखौ नोंथांमोननि सापर्टजोंसो दा 6 बेसे जाखोथाय नायाखैनो आरोना नोंथांमोननि सापर्टआव जोंनिसिम दावखोबाय आरो नेक्स्ट लेभेलाव लांनो थाखाय नोंथांमोननि आखायावसो दं आरोना फुल सापर्ट खालाम गाइस ओइ सुरि दा कम नायगोन मा होननाय फैदो दिनै बखिनि खर'स एगार' बखिदो हासुनो हरबाय दं कइबार रानाखौ भिडिअ लायथां एगारै गोजौआवल' बेरायग्रो डाइरेक्ट ओइयाव बोरो नायदो सबबो नायग्राफोरा सबबो नायदो वा मा हेलिकप्टार फैलाय आंखौ हमो सानसेबो बोरा फैलांलाय आं नामा बोरा फैलांब्रा ड्रोनखौनो नुवाखै जे ड्रोन बिरबा अन्थाइ लाना खुबैख्लायगोन लागाव बेसे गोजान थाङोलाय बेसे गोजान थाङो हाग्रामा थाङोलाय दिनेश लानो नु बारलायलायगोन बे गोजौआव लांलाय गोलाव गोजानथार लांलाय ओमफ्राय दे फालाक थाखा आरो बायनाय दिबिका फन हरदो ओइ दामजागोन खेला रेसिं खारनो होआखै न' खार खारनो दोदो खारखागासिनो दं फुरा पालिफोरा पुरा बल जोनाय खारनाय बारनाय हाइ जाम्प लं जाम्प जाहांदों आरोना दा इयावबो रायजो राजाफोरा जिरायजोबना दं आरोना दा पुवालिफोरनि खारनाय जागोन सेकेन्डआव एसे गिदिरनि थार्डआव आरो बांसिन माबा जेबो नङा ओमफ्राय जिथुनिखि जोङो खेलखौ जुदि माने खारनायनि बा बारनायनि बायदिसिनानिखौ लानानै जोङो फिल्डखौ जोङो मोनसे सनमान मोनसे लानांगौ माने खुलुमनांगौ आरो बेखेवनांगौ खारनायखौ बलनि माबा नमुनाखौ लानो एकदम बेटारखौनो नामा लासै लासैनो ओरैनो दा एसे बाराद्राय बुंद्राय जागोन थसे ओरै सिदा था मानसिफ्रा सिदा था जों माने बनजार लालिया धुपखौनो लानानै फाखोसे गिदिं फाखोसे ओरैहाय थांनानै ओरै बारा गोसा खारना दै लासै लासै मानसि लाना मानसि खालामनांगौ हिनजावसा सासे नांगौमोन आरो गेदेर दं आरो इलाय दंगौमोन फैदो नेमखौ खालामदो दे सायख'खानो माने गथ'फोरखौ सायख'दोंमोन ओइ थुमु मोखौ लिंहर गुरुआनो रानना हर सानै गनै रानो ओमफ्राय बाखि जागोन दे आसा मानसिना गामिनि आफादगिरिनि गेने रायजो राजा माइनाव लाइमोन आफाद
दिनै जोंनि नैबे जोंनि नैबे 7 खालार ओंखायनो जोंनि बाथौ धोरोम नेमखान्थिनि बायदियै 7 खालार खालि जोंहा मोनसे रंजा बाजाजों लोगोसे 7 साननि 7थि मोनसे जानाय लोंनाय जायखौ जोङो गोखा एबा खुंखा जानाय गासै रंजा बाजा मोसानाय मुसुरनाय एबा हारिमुजों लोगोसेनो खारनाय बारनाय गेलेमु आयदाखौबो लाफानाय जादों बिनिनो दिनै जोङो गेलेमु आफादखौ गिबियावनो बेखेवजेननो थाखाय जोंनि गेलेमु नैबे आफादनि आयदा बायदियै नेमखान्थि बायदियै जोङो जोंनि बे गेलेग्रा फोथारखौ सोरगिदिङै नैबे गोथार थाखोसे गिदिंनानै जाहाथे दिनैनि बे गेलेनाय गासै हाबाफारिफोरा मै जाफुंलाङो लोगोसे बे गेलेनाय फोथारावनो जिहेतु जोङो हारिमु आफादखौबो आरो सोर फै सोर खारनांगोन गथ'फ्रा मासे लाजोब खारजोब बयबो खारजोब बेखौ नङा ओइ खामगोन उरा लारि बिसोरनो नोंसोरनिया जायाखै बिदि नङा नोंसोरो मोनगोन समान बाखि ओइ आलिजों ओरै आलिजोंहाय सेर थां लासै ओइ नोंसोर थां दे नोंसोर खुलुमनानै नोंसोरो खुलुमनो खार दे र' सानैबो ओरै खालामनानै खार समान खार समान लासै लासै दा ओइ गथ'फोरसो बार गोसा खारदों खारनाय रेसिं जागासिनो दं आरोना माने फिल्डखौ जात्रायजेनदो आला खमनाय इटालिया जय गेलेमु आयदानो जय गेलेमु आयदानो जय गेलेमु आयदानो दे खारनाय बादायलायनाय जागासिनो दं आरोना नै नखरदंगुरि गामियाव ओइ गिजा तुरन सेकेन्ड हिरेन थार्ड समान सोर जादोंमोन दैमारि सानैखौबो होनो हादो र टेक्ला टीम फैदो एबार मनज लागाय मनज गाखाव बरिया टप खार मिनाल खार मिनाल थार्ड ओइ जे साथामा ओइ सेकेन्ड ओइ थार्ड जाबाय नैजे साथामा बुआ टपार बरिया गुलिबादि खारदो फालतु नङालै फै खारबो इन्जय ओइला साब्रै जायो पुरा लं जाम्प बारनाय सोलिगासिनो दं आरोना इयाव लं जाम्प सुरु जागासिनो दं इयाव जोंनियावसो बिरलायलायनाय जागो मामा साइड प्लिज
Hurry up! Hurry up! Hurry up! जोंना आबौआ माने बिदाया मा होनबावनो आरो हाजिरा मावगासिनो दं नै 500 ओ टिलासर ओइ ओ टिलासर बुआ गेलेयालै माने काबादि गेलेनो ओइ जोंना सुनील फैदो सुनील फैदो सुनील ओ मुनल बढ़िया टॉप डेंजर थार मुनस वाह एम्बु जालायदो हिरेन लगाय लगाय सोनोम गामसा राजा बढ़िया आयो मिनार लगायबो मिनारखौ दहाय होनांगौमोन रोहित dos kuda Hiren, dos duy, minus tung đây nè. Dos duy, duy sih minus ada. बढ़िया हाय Eसे nang दैयाव, जेबो नों लायो. दे जायो राखै माने. टपखा Dos inci. Dos. Bonus. Hurry up. Laga. Jangan. Om dia. Hurry up. Laga. guys Wah, bar gitu. sana aja mama पापा की पड़ी लोग दोस्त बजा के ना जाएगा
kembali. Salah bor. Buri-buri karena sih dikasih warna. Bayi ini. Bayi gol sini bayi gol kiam jai meni. saja. मोबाइल मंडे मोबाइल लेके लगा 100 बाजार से आईफोन बैक स्क्रीन देखो कैमरा पर नाय फुटेज मा दं मा मोबाइल थाय Samsung guys मोबाइल dun guys मोबाइल स्क्रीन मा नुदो जायनि नांगौ लांफैनो हागोन 10,000 5,000 7,000 10,000 5,000 जायनि नांगौ लांफैनो हागोन आरो सब 4GB रेम गोजा आरोना एसपरो दिरुं बोलायग्राफोरा Dinesh लिंहरदो मबाइल सबाइल लाना थांना प्राइस फार्स्ट प्राइस लाभ लेटार ओजों देखायलाय मायाव मोननाय ना इनिफ्राय राना फै आरो दंबावो ना जोंना लांबाय प्राइस राननाय जागासिनो दं आरो इयाव धोरोम लाइमोननिफ्राय रातुल बसुमतारी बिराज वारि मोनसे खामानि मावनानै सोलोंना लानाया अत्यन्त आरो गोनांथि बेनिखायनो जोंहा राना नोंथ' दा फरायफुबाय थानाय गथ' फरायफुनायाव जानला मानला गोसोखौ दा हगारसा फरायनायखौ गोसो हो आरो खारनाय बारनाय जायखिजाया गेलेनायावनो बाहागो लानांगौ आरो जोंहा रातुल बसुमतारी कृष्णा बसुमतारी नोंथांमोना जि खामानियानो मावाथों गावनि गाव खामानिफोरखौ माने साक्सेस खालामनो थाखाय नोंथांमोना गावनि आथिङावनो गाव गसंनो थाखाय गावनि थाखाय माने जायगाखौ लानानै रायजो राजाजों ग्रोम ग्रोमै जाहाथे देरहासार जालांनो हानायखौ नोंथांमोना नागिर